खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि अनगायैबो आमेरिकायाव रङाली बिहुखौ गोसो गुदुंजों फालिदों। बखब सोदांनाय आयेननि बेरेखायै सोमावसारनायखौ लानानै काछाराव 163 धारा फोसावदों। आइजोनि सावगारि लिक खालामनो हुमखि होनायनि दायाव भास्कर तामुलिया हमजादों। गुवाहाटीनि गंसे हटेल रुमनिफ्राय सानै उन्दै हिनजावसाफोरखौ बोखांदों। गुवाहाटीआव गं 199 डाम्पार गारिखौ नायबिजिरदों। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा 10थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसामनि अनगायैबो आमेरिकायाव रङाली बिहुखौ गोसो गुदुंजों फालिदों। दोरोङारि असमिया फोरबो रङाली बिहुखौ जुथाइ हादर आमेरिकानि गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय असमिया सुबुंफोरा रङाली बिहु फालिनानै मैखोमै बाहागो लादों। बे हाबाफारियाव सिरा, फिथा आरो बायदि रोखोमनि दोरोङारि जाग्राफोर रानलायनानै जानाय आरो सिनायथि होलायनाय जायो। मख'नो गोनांदि शिकागो, नर्थ केर'लिना, निउ जार्सी, निउयर्क आरो नर्थ केलिफर्निया बायदि नोगोरफोराव रङाली बिहु हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। शिकागोआव भारतारि कनसुलेट जेनेरेल सोमनाथ घोष आरो बिनि बिसि आनन्दिता घोषआ नुजाथिदोंमोन। बे हाबाफारियाव दोरोङारि मेथाइ, मोसानाय आरो हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों गाबगोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि बे फालिथायफोरा असमिया हारिमुखौ मुलुगनां गोसारनायखौ दिन्थियो। बखब सोदांनाय आयेनखौ लानानै हादरनाङैनो सोमावसारनाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बखब सोदांनाय आयेननि बेरेखायै सोमावसारनायाव जाथावना दावराव दावसिखौ दबथायनो थाखाय काछार जिल्ला खुंथाया गासै ओनसोलाव गोख्रों राहा लानानै 163 धारा जाबसिननाय जादों। जिल्ला मेजिस्ट्रेट रितुल जादबआ बे गोनांथार बिथोनखौ फोसावदों। भारतीय नागरिक सुरक्षा संहितानि धारा 163 खौ बाहायनानै खुंथाया जेब्लासिम गनायथि होआ अब्लासिम साबा एबा बिनि बांसिन सुबुंफोरा ज' जानो हानाय नङा। बिथोन बायदियै मावख'आरि गनायथि गैयाजासे बन्द, रेली, धर्नाजों लोगोसेनो गासैबो रोखोमनि रायजोआरि सोमावसारनो हानाय नङा। बेनि अनगायैबो बे बिथोना रायजोआरि रैखाथिखौ मुंख'नानै हाथियार, बेरफ्रुग्रा बेसाद एबा जायखिजाया सन्देह गोनां मुवाफोरखौ लांनो हानाय नङा। बेजों लोगोसेनो सोदोब गुबुंले जानाय आरो रायजोआरि जेंनाखौ होबथानो नाजानायाव लाउड स्पिकार आरो गोजौ डेसिबेल साउन्ड आगजुफोरनि बाहायनायखौ होबथानाय जादों। मख'नो गोनांदि नसुं रायजो त्रिपुरानि उनाक'ति जिल्लानि गाहाय मावख' कैलासहराव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव बे गोख्रों राहाफोरखौ लानाय जादों। रिपर्ट बादिब्ला बखब सोदांनाय आयेननि बेरेखायै सोमावसारगिरिफोरा मोनसे रेलीनि समाव पुलिसजों नांज्लायदोंमोन आरो होंगो दोंगोनि गेजेराव पुलिस मावथिफोरखौ गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां मावख'गिरि आरो सोमावसारगिरिफोरा जोखोम जादोंमोन। बे समाव काछार खुंथाया रायजोखौ गोजोनै लाखिनायाव रायजो राजानि हेफाजाबनि थाखाय खावलायदों आरो बिथोन बायदियै आयेन आब्रुथिखौ गाज्रि खालामनो नाजायोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होन्नानैबो सांग्रांथि होदों। फावखुंगुर आरो फिटनेस ट्रेनार भास्कर तामुलिया पुलिसजों हमजादों। मख'नो गोनांदि पानबाजार आइजो पुलिस थानायाव सासे लाइमोन आइजोजों गसर थिसनजानायनि उनाव खानाय जादों भास्कर तामुलिखौ। अजद बादिब्ला तामुलिया सासे आइजोनि गावारि सावगारिखौ समाजारि बिजोङाव फोसावनो हुमखि होदोंमोन। बे हुमखिनि सायाव आइजोआ बिनि बेरेखायै भारतीय न्याय संहिता 123, 351/3, 78, 79, 296 आरो 117 साबक्लज 2 नि गोबां धाराफोरजों लोगोसेनो 67 धारा आरो 67 साबक्लज ए जों इनफरमेशन टेक्न'लजि आयेननि सोमोन्दो गोनां राहाफोरनि सिङाव मोनसे केस नं 39/25 बायदियै केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो तामुलिखौ पानबाजार आइजो पुलिस थानायाव हमनानै दोननाय जादों। बेनि उनाव गाबोन बिजिरसालियाव थिसननाय जागोन होन्नानैबो सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीनि पल्टन बाजार पुलिसआ गुवाहाटीनि बोरा सार्भिस ओनसोलाव गंसे हटेलनिफ्राय सानै 16 बोसोर बैसोनि लांखारजानाय
हिन्जावसाफोरखौ रैखा खालामनो हादों। रैखा खालामनो हानाय उन्दै गथ'साफोरा सानैबो थाखो 10नि फरायसामोन होननानै मिथिमोननाय जादों। उन्दै गथ'फोरनि सासे बिफाया मिन्थिहोनाय बादिब्ला गावनि फिसाजोआ मोनाबिलिनि 7 रिंगासोआव थाबायनो थांनायनिफ्रायनो फैफिनाखैमोन, जायनि जाहोनाव पुलिसनि खाथिसिम थांनो गोनां जादोंमोन। गोमानाय नखरफोरजों होजानाय अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गोख्रैनो नागिरदोंमोन आरो गोमानाय सानै हिन्जावसाफोरखौ रेस्टुरेन्ट काम गेस्ट हाउसनि मोनसे खथायाव नागिरना मोनदोंमोन। बेनि रिपर्ट बादिब्ला गोमानाय उन्दै हिन्जावसाफोरखौ सानै सिनायमोनै सुबुंफोरा लांखारदोंमोन, जाय सुबुंफोरा पुलिस फैनायनि सिगां हटेल मेनेजारजों लोगोसेनो जायगानिफ्राय खारखोमालांदोंमोन। बे समाव हटेलाव सीसीटीवीनि केमेरा आरो चेक-इननि समाव आइडि फोरमान खालामनायाव फेलें जानायनि अजद दैखांदों भुगिनांनाय नखरफोरा आरो बे लांखारनाय जाथायाव हटेल स्टाफनि आखाइ दं होननानैबो सन्देह खालामदों लांखारजानाय नखरा। गुवाहाटी ट्रेफिक पुलिस आरो हान्था-मेला बिफानजों खालामजानाय मोनसे जथाय अपारेसनाव गासै गं 199 डाम्पारफोरखौ नायबिजिरनाय जादों। बे नायबिजिरनायनि गेजेरजों गासै मोन 24 दायफोरखौ हमनो हादोंमोन। बेनि गेजेराव सीट बेल्ट गानै सालायगिरिफोरनि मोन 15 केस मोननो हादों। नंगुबै फोरमानलाइ गैयाजासे गारि सालायनायनि मोननै केस आरो गंथाम जौ लोंनानै गारि सालायनाय, नंगुबै लाइसेन्स गैयाजासे गारि सालायनायनि मोनसे केस आरो अभारलडिं मोनथाम केसफोरखौ हमनो हादोंमोन। मख'नो गोनांदि मोन 18 एफआइआर नङि केसफोरखौ जायगायावनो मोन 6 चालान जारि खालामनाय जायो आरो गंथाम ड्राइभिं लाइसेन्सफोरखौ जब्द खालामनो हायो। मख'नो गोनांदि बिफाननि मावख'गिरिफोरा ट्रेफिक सिमफायनायखौ होबथानो आरो रायजो-राजानि रैखाथिखौ बांहोनो थाखाय बेबादि जथाय अपारेसनफोरा फैगौ सानफोराव सोलिबाय थागोन होननानैबो मिथिहोदों। बेनि सिगां जथाय पुलिस कमिसनार अंकुर जैन, पुलिस लेङाइ कमिसनार मृणाल डेका आरो हान्था-मेलानि मावख'गिरि हिमांशु दासमोनहा गुबुन गुबुन नोगोर ओनसोलफोराव बैफोर हाबाफारिखौ दैदेनदोंमोन। गुबैयै हरनि समाव खारग्रा डाम्पारफोरखौ मोजाङै नायबिजिरनाय जादोंमोन। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा 10थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव गं 12 गामिनि हेफाजाबजों खुंगा 10थि बैसागु बराय फोरबोखौ उलुसाफरी गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि हाबाफारिजों लोगोसेनो बिकेडब्लिउएसि, इउबिपिअ आरो जिएनएसएमनि बानजायनायाव डक्टर भीमराव आम्बेडकारनि 135थि जोनोम सानखौबो फालिनाय जायो। खुंगा 10थि बैसागु बराय फोरबोनि गेवलां सावराय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सानजारां लकेश्वर ब्रह्म आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि मुर्सि बिरेन्द्र कुमार ब्रह्मआ। जर'खा गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिकेडब्लिउएसिनि सिइएम मुर्सि मिहिनेश्वर बसुमतारिया। जर'खा आलासि महरै बाहागो लायो एपिपिएसइउनि आगुनि आफादगिरि मुर्सि नीना खादु। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो इउबिपिअनि आफादगिरि मुर्सि मनरन्जन बसुमतारिजों लोगोसेनो गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।